Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय YouTube channel बरनाय जाबाय. So दिनै जोङो माने ट्रेन स्टेशनाव थांगोन आरो मा एरैनो थाबायनो थांगोन आरो मा. So नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो. So guys, नोंथांमोना view नायनो हागोन view. So guys, जों दायो थांगासिनो आरो मा ट्रेन स्टेशनाव नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ. नोंथांमोननि भिडिअ बिदिब्ला नायलांबाय थादो. लामाजों थांगासिनो आरो नोंथांमोन. So नोंथांमोना नायदो. So गोदान रेल लामा बानायना दों आरो मा नोंथांमोन. खन्द' जायाखै, साक्सेस जायाखै खन्द' ओमफ्राय जासिगोन आरो मा नोंथांमोन. जों रेल लामा माने जिं थांगासिनो आरो मा ट्रेन स्टेशनाव बेरायनो. स' लामाया ओरैबायदि लुनथायबाय ओरैनो साइकेला दामान जाम्पिं जायो आरो मा नोंथांमोन. स' गाइस नोंथांमोना आंनि भइसखौ बोरैबा खोनादों जानो हागौ. मानो होनबा आङो मैया थांनानै दै लोंनानै ओमफ्राय थान्दा दै लोंनानै. स' गाइस जोङो दायो मोनफैबाय आरोना ट्रेन स्टेशनाव. स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिउ नोंथांमोना भिउखौ नायलांबाय थादो. गाइस जोङो दा बेरायनो फैदों आरो ओरैनो नोंथांमोना नायदो भिउखौ नायदो. स' गाइस सान्दुं ओरैबायदि मोखाङाव दा नांखायोना बा एखे सान्दुंखौ नायनो हायाखै आरो नोंथांमोन. बेनि थाखाय सान्दुंआ दा नांखायो आरो ओरैबायदि. ट्रेन स्टेशनाव बेरायनो फैदोंबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो. बेरायनो फैदों आरो भिडिअ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोन. रेल स्टेशन स' गाइस जों स्टेशननि मोखाङावनो मोनफैथारबाय आरो मा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिउफोरखौ बोरै नुखो. स' नायदो नोंथांमोना जुम खालामना होनाय जादों आरो नोंथांमोन एसे नायदो नोंथांमोन भिउखौ नाय. बोरै एसेबां मोजां जायाखै नोंथांमोन. केमेरा क्वालिटिबो एसे मोजां नङा. ओरैनो बेरायनो फैबाय आरोना नोंथांमोना मा नुखो नायनानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाब्लानो जाबाय. स' बेनो आरोना आमजङानि ट्रेन स्टेशना नोंथांमोन. नुबाय जानांगौ नोंथांमोना आमजङानि ट्रेन स्टेशनखौ. स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था. स' बिथिंनिफ्राय ट्रेन फैगासिनो आरोमा नोंथांमोन. तुम लोग चाहते हो कि मैं इस पे और वीडियोस बनाऊं तो लाइक मारो, और अगर नहीं चाहते हो तो और जोर से लाइक मारो. तो इस बार मैं रख ही नहीं रहा. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है, वो जो लाल है ना रेड कलर का बटन, उस पे खट्टी लस्सी की पिचकारी मारो या फिर उसे तहस कर दो. मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. बाय.
भिडिअखौ एन्ड खालामनाय जाबाय